जितु लकेलावनो जितु इएम दं रनजित बसुमतारी बिथाङाबो जोङो खैबा बार दरखास्त होबाय र' होनैनो रदलांबाय दा बिथाङा थांब्लाबो दा जोंजों खुनु बाथ्राखौनो होआ जिसुआ सुमफ्रामारि लं लिभ बिपिएफ लं लिभ आरो बे जै धोनिखौ बबेयाव होदों मानो होदों बेखौ नोंथांमोना लासैनो मोनथिलांगोन बे जै धोनिखौ होदों बिटिसिनि बयनिख्रुइबो साबसिन हामसिन इएम रनजित बसुमतारी सारनि समस्थियाव जाय इएमआनाखि दिनैसिम मोनसेबो खामानिखौ मावालासेनो दोनाखै बिथाङा गासैनोबो बयनिबो नांगौ बायदि मावफुंनानै होजोबदों दा बे बिथांनि समस्थियावनो दिनै जिसुआ सुमफ्रामारि लं लिभ बिपिएफ लं लिभनि जै धोनि होदों मानो बेखौ एसे उनाव नायदिनि दा गिबियावनो नायनि जे आसाम सरकारा प्रमद बर' बिथांखौ माबायदि फुथुला बायदि मोसाहोबाय थादों आरो आसाम सरकारा थारैनो स्पेसियेलि बर' हारिखौ माबायदि नासयनो नाजादों बिनि माखासे बिदिन्थिफोर जाय बिदिन्थिफोरखौ नुयोब्ला नोंथांमोनाबो माने गोसोआव एसेबाबो आघात मोनगोन दा बाथ्राया जाहैबाय लेन्ड एन्ड रेभिनिउनि माखासे बर' अफिसारफोर जाय अफिसारफोरनि खामानि मावनायनि टार्मसआ खमैब्लाबो बोसोरथाम जाथारो दा बे बोसोरथाम आबुं जायैयावनो बर' हारिनि एबा ट्राइबेल अफिसारफोरखौ माने ट्रेन्सफार अर्डार हरनाय मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव हरनाय बेफोरखौ माने नुनो मोननाय जादों दा बेफोरनिनो माखासे फोरमानफोरखौ लानानै बिटिसिनि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि दैदेनगिरि बिक्रम दैमारि बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव माखासे खोथा फोरमायदों खौरां बिजोंनि गेजेरजों दा बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो आं माने नाजादों दा बिनि सिगाङाव फंनैसो खोथा जे थारैनो लेन्ड एन्ड रेभिनिउआ जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय एबा सिक्स सिडिउलनि थाखाय बा बर' हारिनि थाखाय बा बिटिसिनि थाखाय बेसेबां गुरुत्व गोनां डिपार्टमेन्ट निस्सय बयबो मिन्थिगौ दा बेबायदि डिपार्टमेन्टनि दैदेनगिरि बा लिडार बे गुबुन हारि जुदि जायोब्ला थारैनो जोंनि हाया बेसेबां माने रैखाथि गोनां जागोन आरो नुनो मोनदों बे कয়েक दिननि गेजेराव जे हानि मोनथायखौ बयनोबो समान होनाय जासिगोन ट्राइबेलानो जा नन ट्राइबेलानो जा दा बेखौ नायोब्ला बर' अफिसारफोरखौ ट्रेन्सफार खालामनानै बर' नङै बा ट्राइबेल नङै अफिसारफोरखौ एक्सटेनसन खालामलायनानै बिटिसिआव लाखिनाया एसे साननो गोनां जानानै फैदों दा बियो मा प्लान पलिसि खालामनो नागिरदों आसाम सरकारा निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायबानो हमनो हागोन आं गोबां बुंलिया फंनैसो बुंबाय नायनि भिडिअखौ बिदिब्ला गिबियावनो नोंथांमोनखौ हामबायदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं रायजोनो मोनसे गोनां खोथा फोरमायनो नागिरदों आरो बे गोनां खोथा फोरमायनायनि गुदियाव बेनो आसाम सरकारा जोंनि बे बिटिसि काउन्सिलखौ दासिम आरो बर' अफिसारखौ माबायदि अयनाय खालामो बिनि गोथां फोरमान रोखाखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों दिनै प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टखौ माबायदि अयनाय खालामनानै पावारलेस फांसनलेस खालामदों बिनि फोरमानखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों दिनै 19 तारिख सानथामनि सिगां 16 जुलाइयावहाय सुजित बाग्लारि सार एसएस अफिसारखौ बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट जा बिबान दङमोन बे बिबाननिफ्राय बिथांखौ बोखारनानै आसाम सरकारावहाय आसामनि मानकासार सालमारा मानकासारावहाय दिन ट्रेन्सफार लानानै थांबाय जों मिथिगौ सासे एसएस अफिसारनि पिरियडआ काउन्सिलाव 3 बोसोरनि बांद्राय थानो मोना बिनि उनाव ट्रेन्सफार खालामनाय जायो नाथाय बिथांनि पिरियडआ दासिमबो 3 बोसोर जायाखै 2 बोसोरावनो सुजित बाग्लारि सार बिथांखौ आसाम सरकारा बे बिटिसि सेक्रेटारि अफिसनिफ्राय लानानै थांबाय बिनि उल्थायै जों नुनो मोनदों जे श्री धीराज साउथ सार एसएस अफिसार बिथाङाबो सेक्रेटारि
बिथाङा 4 बोसोर दिनै बिटिसि सेक्रेटारियाव जाबाय आरो एक्सटेनसन खालामबावनानै नै 10 तारिख बिथांमोनखौ आरो एक्सटेनसन खालामबावनाय जाबाय प्लास आरोबाव दिथाकानन्द हाजरिका सार एसीएस बिथांखौबो 4 बोसोर जाबाय 3 बोसोर बारलांबाय बिथांखौबो दिनै एक्सटेनसन खालामनानै आरो बिटिसि सेक्रेटारियाव काउन्सिलर नायनो थाखाय बिबान होदों अब्ला कुइसना बेसो जे सुजित बाग्लारी सार बिथांखौ प्रमोद बर' सार बिथाङा मानो लाखिनो हायाखैसै गावनि बिदा असे गावनि ट्राइबेल बर' अफिसारखौ दिनै एक्सटेनसन खालामनानै बे लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ नायनो हानाय बिबानखौ मानो होनो हायाखैसै जों मिथिगौ नोंथांनि पावारखौ सोरबाया सालायगासिनो दङ नोंथांखौ सोरबाया बाहायगासिनो दङ दिनै नोंथाङा दि पावारलेस फांसनलेस जों बेखौ बयबो मिथिगौ इएम जिएम एमसिएलए एमएलए एमपिस बयबो दिनै इन्टेलेक्चुयेलफोरा मिथिगौ अब्लाबो खुलुमनायजों सोरखौबा आथें हमनायजों दिनै बिसोर बायदि मानसिखौ दिनै लाखिनो हायाब्ला दिनै बिटिसि काउन्सिला जोंहा मा जागोन सोर नायगोन बिटिसि काउन्सिलखौ जोंनि बे बिटिआरखौ दिनै सिगाङावबो मानगोनां नरेन चन्द्र सार एसएस अफिसार बिथांखौ दिनै लाखिनो हायाखैसै उइलबान दैमारी सार बिथांखौबो लाखिनो हायाखैसै प्राणजित औवारी सार बिथांखौबो लाखिनो हायाखैसै आरो दा नै सुजित बाग्लारी सार बिथांखौबो दिनै नोंथाङा लाखिनो हायाखैसै गोरोन्थिया सोरनि निश्चय काउन्सिलाव जायफोर दिनै नेताफोर दङ बिथांनिनो दिनै आंथ' गोरोन्थिखौ मावाखै आंथ' गोरोन्थिखौ बुङाखै 19टा सार्कल अफिसाराव प्रमोद बर' बिथां गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगोनो 19 जन गुबुन आदार्स अफिसारफ्रा फैबाय दासिमबो सासेबो बर' अफिसार गैया प्रमोद बर' सार बिथां गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगोनो साब्रैबो पिडि प्रजेक्ट डाइरेक्टर दिनै गुबुन हारिनि सासेबो दिनै गावनि मानसि गैया अन्तत 50-50 सानै गुबुन सानै गावनि मानसि लाखिनाय बिनिबो दिनै खबर गैया गासैबो एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमावनो गुबुनानो दिनै 90% दिनै लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव बिराद सिरियास दिनै सिनियरा बिसोर दंमोन बिसोर रोङोमोन दिनै धरनीधर सारमोन बिथांमोना दिनै हानि सोमोन्दै मिथियोमोन क्लास लानाय बिथांमोना दिनै माबा मोननाय ट्रेनिं मोननाय दिनै गुबुना मा नायगोन दिनै खावलायदों दिनै गुबुन सानै अफिसारखौ एक्सटेनसन खालामनाय जाबाय सासे बर' अफिसारखौ दिनै बाहेराव हरनाय जाबाय बे मोनसे न्याय जादों नामा Joshua Somramari long live! Long live! Long live! Joshua Somramari long live! Long live! Long live! BPF long live! Long live! Long live! BPF long live! Long live! Long live! BPF long live! Long live! Long live! फैदों माने गावनि गोदो इलेक्शन पिरियडआव बुंनाय मथे जे गोग्लैसोना थानाय जेराव मानसि थाबाय जाया जेराव साइकेल सालाय जाया आरो जेराव बाइक सालाय जाया हाब्रु दैब्रु जानायफोरखौ आङो आंनि आखाइजोंनो आंनि गारिजोंनो आङो बे सेन्ड ग्रेभेलिंखौ होगोन होननानै बिथाङा खोथा होदों बे खोथा होनाय हिसाबै दिनै जोंनि बिपिएफ हानजाया जेनदोंब्लाबो बिथाङा गावनि आंगो गोसोजों गामिखौ अनसायनानै आरो रायजो राजाफोरखौ मोजां मोननानै दिनै बिथाङा गावनि थाखा फैसाखौ गावनो व्यय खालामनानैब्लाबो बिथाङा दिनै जोंनो बे सुन्दर एखेबारे सरबखौ मोजाङैनो खुंफुंना होबाय मावफुंना होबाय सेन्ड ग्रेभेलिं गैयाब्लाबो 50 ट्रेक्टरसो बिथाङा एखेबारे फुंनिफ्रायनो सानसे आरो गाबोन सानसे नांबावगोन बिथांनो बेखौ फुल फिलआप खालामनो बे लामाया गासै जोंनि बे बिक्रमपुर नोलोबारि बे उत्तर फार होनना बुङो बुङाबाबो जागौमोन खिन्थु बुंनो लुबैथारबाय आङो जोंहा जितु लकेलावनो जितु इएम दं रनजित बसुमतारी बिथाङाबो जोङो खैबा बार दरखास्त होबाय जोङो प्लान्टेसन माबा खालामनो नागिरबाय र' एसे नेथ' दिनै र' होननानैनो दिनै दिनै रदलांदों होनना बुंनांगौ जाहैबाय आरो र' होनैनो रदलांबाय दा बिथाङा थांब्लाबो दा जोंखौ जोंजों खुनु बाथ्राखौनो होआ